नाङालै भाइ नाङा बोरैथो सेटेलाइट खालामनो नोङो निउसआ सेटेलाइट खालामथारनांगौआ नाङालै भाइ नाङा बेबायदि सेटेलाइट बानायनो नोंनो 2 क'रर हरगोन आङो नाङालै नोंनि 2 क'ररखौबो नाङा नोंनिफ्राय थाइसेबो एक नयाबो नाङा आंनो एक्सुवेलि प्रमटनिफ्राय मोनखादों दे आङो एसे अरे भाइ नोङो मोनदों माबा मोनसे आंखौ फेक माबा माबि आर्निं सानोबा प्लिज कमप्लेन खालामना इनकाम टेक्सआव आरटिआइ खालामना माथो नोंनि डिजिटेल बड'लेण्डआ इनकाम टेक्सआव कमप्लेन होयो अरे होना आई एम रेडि फर दिस है इनकाम टेक्सआवलाय नोंना फाग्ला दाबो जेबो जायाखैना सेभिंसआवसो दंना नों दाबो हा नोंना एकाउन्टआ सेभिंसआवसो गैया होमबा ना कारेन्ट रे आरटिआइ खालामब्रा गासिबो डिटेल्स मोनजोबगोन आंबो नोंसोरखौ आरटिआइ खालामगोन साफा साफा नोंसोरबो बोरला गावबा आंबो बोरला गावगोन नोङो फाग्ला प्रमटनि फाफ्लियाव दोननासो गावो जोंना डाइरेक्टसो गावोना जोङो नों बाद होदो बेफोरखौ बाद होदो फैसा खामायनांगौ नोंबो आं बेफोरबायदि खामानि मावालै आदा प्लिज मानो बिसिबायब्रा मानो एफा गाज्रि लामायाव लांनो नागिरो नोंसोरलाय हायोबा नोंखौ आं मोजांसो बुंदों थेंक इउलै आदा थेंक इउ नों कल खालामनायनि थाखाय आं मिथिखाबाय नोङो जानो हागौ एकदमबारे बिपिएफनि खाथां गोखाथार जानांगौ आं मिथिखाबाय आं नोंखौ मा जिनिस बिपिएफनि गोखा माने गोथां माने माबा जाथारनांगौ आं मिथिखाबाय नोंखौ आंबो फुरा थैयावनो बिपिएफ हाबनानै दंखायो होनना खोन्थाखादों ना आवगायनो ए नंगौ नामा औ होमबाबो रायलायबावबायसो आं नोंजों